क'क्राझारनि बनरगावआव सानथामनि हाबाफारिजों गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप 2026। बड'लेण्ड उसु एस'सियेसननि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगावनि मिनि इन्डुर स्टेडियामाव 23, 24 आरो 25 जानुवारि अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिपा खुंफुंजाबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बड'लेण्ड उसु एस'सियेसननि फिरफिलाखौ बिरहोयो बड'लेण्ड उसु एस'सियेसननि आफादगिरि जुबिराज बसुमतारिया आरो गासै जिल्लाफोरनि फिरफिला बिरहो आरो रुंसारि आसारि बसुमतारि गोसोखां ट्रफिनि मुसुखायाव बिबार बावो आरो गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप गेलेनाय बादायलायनायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारिया बाहागो लाना बेखेवना होयो। बड'लेण्ड उसु एस'सियेसननि आफादगिरि जुबिराज बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि बे उसु चेम्पियनशिपआव बिटिसिनि दरबा जिल्लाजों लोगोसे गलाघाट आरो गवालपारा जिल्लानिफ्राय खमैबो सा 350 गेलेगिरिफोरा बाहागो लादों। नोंथांमोननि चेनेलखौ धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। नंगौ, जोङो दिनैनिफ्राय नैबे बनगाव मिनि स्टेडियाम सिङाव गुथि उसु टुर्नामेन्ट 2026 चेम्पियनशिप जोङो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। जोङो मैयानिफ्राय रिसेपसन, सानथामनि हाबाफारि। थ' मैयानिफ्राय जों रिसिभ खालामनानै दिनैनिफ्राय जों टुर्नामेन्टखौ जागायजेनबाय। बाहाय जोंनि मोनबा जिल्लानिफ्राय, बिटिसि जोंनि बड'लेण्डनिफ्राय मोनबा जिल्लानिफ्राय सफैबाय आरो बिनिफ्राय आउट अफ बड'लेण्डनिफ्राय मोननै जिल्ला, गलाघाट आरो गवालपारा, मोननै जिल्लानिफ्रायबो जोंनि नैबे टुर्नामेन्टआव बाहागो लाफैनो हादों। गथिखे जों दिनै जों उसु एस'सियेसननि जानानै जों गावखौनो गाव जों जोबोद गोग्गानाय मोन्दों जे गोबांथार जोङो सात्र सात्रिफोरखौ, स्टुडेन्टफोरखौ जोङो बाहाय मोनसे टुर्नामेन्ट बादायलाय खालामनानै जाहाथे बिसोरनि भबिसतआ गाव गावनि लाइफखौ ब्राइट खालामनानै लानो हायो। दिनै जोंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां जों होननानै लानांगोन। जोंनि गेजेराव साइनि इनचार्ज बिथां आरो लोगोआव उसु कच सानैबो दंफैयो। बिथांमोना नैबे जाय गथ'फ्रा मोजां गेलेनो हागोन बा मोजां इभेन्टसखौ देखायनो हागोन, फैगौ 29निफ्राय जोंना अल इण्डिया मोनसे सेलेकसन ट्रायल जानो नागिरदों सायाव। दा बिथांमोना दा बेनिफ्राय सोर सोर स्टुडेन्टआ, सोर सोर सात्र'आ, सोर सोर साथ्रिया मोजां गेलेनानै दिन्थिनो हागोन, बिथांमोननिया बिसोरखौ लांनानै ट्रायलनि थाखाय बिथांमोना सेलेकसन खालामनो फैदों। गथिखे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव मोनसे खौरां होननानै लानांगौ। माने जोंनि थाखाय दिनै मोनसे स्पर्टसआबो, उसुआबो जों मोनसेनिफ्राय स्टेप आवगायलांनो हागासिनो दङ। मानो होनोब्ला गोबांथार जोंनि उसुनिफ्राय इन्टारनेसनेल प्लेयारबो गेलेनानै फैनायनि हाबाय। थावलु खेलायाव दिन्थिफुंनानै दाख्लैसो नैबे फंबाय राकेशनिनो फिसाला सांमा होननाय चाइनायाव गेलेहैनो मोननानै बिथाङा प्राइज मोनबोखांबाय आरो रासियायावबो गेलेहैखांबाय। आरो सासे दाख्लैसो मेडेल मोननाय जुवेल, क'क्राझारनि, बिथाङाबो साइनिफ्रायनो माबानानै थांदों। थ' बेबो दाख्लै बहाय गेलेयामोन बे जुवेल? कहाँ खेला था अपना? बिथां बेबायदिनो साफा साफा जोंनि गेजेराव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय साफा साफा स्टुडेन्टफ्रा बयस एन्ड गार्ल्स नाम लाखिनो हागासिनो दं। जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव खौरां। मानो होनोब्ला बे बेजों लोगोसे जोंल' नङा, बिथाङा गावनिनो नामजों लोगोसे जोंनि हारिनि नामबो लाखिनो हादों बिथांमोना आरो जोंनि बड'लेण्डखौ गोजौआव थिखांनो लानो हादों। माने जौगानाय मोनसे गावजों लोगोसे गावनि फेमिलि आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ नाम खालामदों। गथिखे आं धन्यबाद होगोन बिथांमोनखौ। आरोबाव जोंनि गेजेराव गोबांथार सात्र सात्रिफ्रा ओंखारबावगोन। बिराद स्किल दङ जोंनियाव, बिराद स्ट्रेंथेन दङ जोंनि स्टुडेन्टफ्रा। गथिखे जों बेखौ सापर्ट खालामनांगौ आरो बयखौबो आं खावलायगोन, बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बा गारजेनफोर बा जोंनि जेसेबां दल संगठन दं, आं बयखौबो खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि स्पर्टसआव सापर्ट खालामो आरो स्टुडेन्टफोरखौ जों गोजौनिफ्राय गोजौआव लांनो हायो। बेयाव साबेसेसो गेलेगिरिफोरा बाहागो लादों? टटेल जोंनाव मोनबा जिल्लाजों 200 बड'लेण्डनिफ्राय आरो मोननै जिल्लानिफ्राय, गलाघाट आरो गवालपारानिफ्राय 50। 30 60जनसो दंफैयो। आरो दा टटेल जोंनाव 60 प्लास 200, 260। अनलि स्टुडेन्ट आरो बेनि गेजेराव जोंहा अफिसियेलफोर, टेकनिकेलफोर दंफैयो। टेकनिकेलफ्रा जोंनाव 30सो दंफैयो आरो बिदिनो जोंनि माबाया 300 to 350 जन जों दिनै बे टुरनामेन्टआव बाहागो लागासिनो दङ। जिहेथु नोंथाङा असुआव बा असु स्पर्टसआव गोबां सम बोसोरनिफ्रायनो जरित दङ, दायो असुनि गेलेनाया नैबे बिटिसि ओनसोलाव माबायदि? औ, नंगौ, जोङो गोबावथार सम आङो 2015निफ्रायनो दायथ' लाबोदों आफादगिरि हिसाबै। जोङो बेखौ आवगायहाय जोबोरैनो जों खुंबोबाय थानो हादों मोजाङै मोजाङै। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, 2020निफ्राय बे 5 बोसोरा मोनसे गेप जानानै थादों। जों रावनिबो बे थांनाय सरखारनिफ्राय जों जेबो सापर्ट मोनाखै। बिथांमोना जोंनि उसुनि फारसे जेबो जोंखौ दायथ' होआखै। जोंनि जाय बिथांमोना दैदेनदों उसुखौ मोनब्रै मोनबा जिल्लानिफ्राय, बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माखासे साहाय्य लानानैसो फाथायहरबायदों आरो आंबो आंनि तरफनिफ्राय हागौमानि एसे एसे आङो सहाय खालामनो हादों। बाहेरायाव थांनाय स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोद खस्थ'नि गेजेरजों खुनुरुखुम थुक थाक जों बे 7 बोसोरखौ 2020निफ्राय नैबे 2025सिम खुनुरुखुम जों थुक थाक सोलिबोनो हादों। नाथाय देग्लायनिफ्राय जिहेथु जोंनि बिपिएफ सरखार जाबाय, हाग्रामा सार दैदेननाय सरखाराव, आं आसा खालामो बे उसुखौ जोङो गोजौआव फारसे जोङो लांनो हागोन आरो साथ्र' साथ्रिफोरनि थाखाय जोङो सहायखौ जों खालामनो हागोन होननानै आंहा आसा दं।